जायगा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ खनसे बयखौबो बरायहरबाय। दा आङो सेन्ट्रेल एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्राम जागोन जे कनफारेन्स जे फरायसालिया जथुम्मा मा थारिखआव मा प्रग्राम लानाय जागोन आरो मा प्रग्राम दङ बेवहाय बे भिडिअनि गेजेरजों गासिबो दिन्थिलांजोबगोन आरोखि। रमा सारियालियाव दंफैयो आरोखि आं दा नै नोंथांमोन नैबेजोंहाय जाहैबाय खोला साइडजों साउथजोंहाय जेनेबा दतमा बाजार थांबाय, नैबेजोंहाय सेरफांगुरि जाहैबाय आरोखि। ओरैहाय गसाइगावबो थांजाबाय कुसुगाव। दा प्रग्रामा जाहैबाय ओरै सिदा सानजा इसिं आरोखि। दा नोंथांमोन नायलांबाय थादो आरोखि भिडिअखौ फारि देखायलांजोबगोन आरोखि आं। प्रग्राम जागोन जायगायाव थांगासिनो दं आरोखि आं। नायबावो मोनसे बेनार लागायनानै दङ। दा नोंथांमोन दतमानि दालां गोदानाव मोनफैबाय आरोखि आं। नैबे दालांखौनो मोनगोन आरोखि जे दतमाजों फैयोब्ला कुसुगाव सेरफांगुरि ओरैनो गसाइगाव नैबे दालां ब्रिजखौ मोनगोन आरोखि नोंथांमोना। जायगायावनो प्रग्राम नायलांबाय थादोल' आरोखि नोंथांमोना। नोंथांमोननो आङो पार्किंखौ देखायलांगोन आरोखि। जे पार्किंनि जेबो टेनसन लाना आरोखि। जे पाब्लिकफोरनि थाखाय नोंथांमोन जे नैबेनो आरोखि फिल्डआहाय जे बाइक स्टेन्ड पाब्लिकफोरनि थाखाय पार्किं जागोन आरोखि। आरोबाव पार्किं दंबावो आरोखि नोंथांमोन बे साइडजोंनो। जे पार्किंनि जेबो टेनसन लाना आरोखि। आरोबाव नैबेजों थांनाय साहा लामा बेजों सिदा थांबानो मोनगोन आरोखि ससेल'। जे बेजोंबो आरो पार्किं दंबावो आरोखि। दा नोंथांमोन नैबे टेबोल स्कुल मोनबोगोन आरोखि नोंथांमोना बे लामाजों फैयोब्लानो। दा लामायाव मोनसेबो दखान थानो मोननाय नङा आरोखि बेवहाय नोंथांमोन। दा गासिबो खालि जाजोबगोन आरोखि बे लामाया गासिबो खालि। दा नोंथांमोन नैबेहाय मोनसे आरोबाव दंबावो VIP नि थाखाय, अनलि VIP नि थाखाय पार्किं आरोखि। दा नोंथांमोन आं सौफैबाय आरोखि नै। दा 22थि दुलाराय बर' फरायसा आफादनि फरायसालिया जथुम्मा आरो 22थि क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरसालिया जथुम्मा। दा बे जायगायाव सौफैबाय आरोखि आं नोंथांमोन नै। दा जायगा आरो बिनि थावनिया जाहैबाय दतमा बड'फा नोगोर फोथाराव जादों आरोखि। प्रग्रामा बानायगासिनो दङ। दा नै बिथिं नुदोंना खिथुजोंहाय देउल जाग्रा फोथार। बे देउल जाग्रा फोथारथिंजाय भलिबल थागोन आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोननो एसे देखायसै आरोखि आं जायगाखौ माबायदि साजायदों भलिबलनि थाखाय। भलिबल काबादि दंजोबो आरोखि। बेनो आरोखि भलिबल जागोन जायगाया बेनो। खामानिया आद्रा दंबावो खोमा दाबो जाजोबाखै। जायगाया बिराद गुवार आरोखि। मेन लामाया बेनो आरोखि नोंथांमोन। मोनसे खोन्थाबावसै आरोखि आं। नैबे सारियालिनिफ्राय फैग्रा नैबे दतमानिफ्राय फैग्रा सिदा क'क्राझार थांबाय आरोखि लामाया सिदा क'क्राझार सेरफांगुरि थांजायो। सेरफांगुरि मेन हाइरडबो मोनो आरोखि बेजों गावलिया लामा आरोखि बे साइडजों। दा नोंथांमोना लेआउट मेपखौ देखायसै आरोखि। दा नोंथांमोना नायनो हागोन नै मेपखौहाय आरोखि। लेआउट मेपखौ नायनो हागोन आरोखि नै। दा दतमा बाजारा नैबे आरोखि। बाजारनिफ्राय फैनाय लामाया नैबे दतमा रडआहाय। दा क'क्राझारनिफ्राय फैनाय लामाया नैबे आरोखि नैबेजों नैबे। दा नैबे नर्थ गोलैजोबो आरोखि बियो। ओमफ्राय नैबे भलिबल एरिया साउथजों गोलैयो आरोखि। दा नैबे देउल एरिया आरोखि गामि। दा हेलिपेड ओरै नुदों। दा नोंथांमोननो प्रग्राम जानाय मेन पेन्डेल एक्जिबिसन गासिबो फारि देखायलांजोबसै आरोखि आं। खामानिफ्रा माबायदि जाखो दा नुनो हादों नै नोंथांमोन। जेथिंबो लामा आरोखि। जेरैबो लामा कमफर्टेबल जेथिंबो फैनो हायो आरोखि। बबेजों फैनो हाजोबो। ओरै सेरफांगुरिबो थांजायो गावलिया लामा बे लामाजों आरोखि। दा नोंथांमोन नै बिथिंजाय डिजिटेल हल जाहैबाय। नैबिथिंजाय मेन पेन्डेला जाहैबाय जोंना नैबिथिंजाय। बैथिंजाय फ्लेग थागोन बैयावहाय फ्लेग। मेन पेन्डेलनि मेन गेट बानायगासिनो दं, कमप्लिट जायाखै। डिजाइन कमप्लिट जाजोब्बा बिराद मोजां बानायगासिनोसो दङ। फ्लेग मार्च फ्लेग थिखोगोन आरोखि बेहाय नोंथांमोन। रेडि खालामगासिनो दं। बानायगासिनो दं, कमप्लिट जाजोबाखै। नोंथांमोन आं मेन पेन्डेल बानायनाय जायगायाव सहैबाय आरोखि। मेन पेन्डेल बानायगासिनो दं आरोखि।
कमप्लिट जाजोबाखै दाबो बिराद गिदिर हल जागोन आरोखि मेन पेन्डेला बेनो आरोखि बेनो देरसिन जागोन आरोखि बेनो देरसिन पेन्डेला दा नोंथांमोन नैबे मेन पेन्डेलनि साहा नैबे दाइ स्टेज आरोखि बेयो कमप्लिट जानो नागिरगासिनो आरोखि बिथिंजाय मेन पेन्डेल जों ओंखारबोबाय आरोखि मेन पेन्डेलनिफ्राय ओंखारबोबाय आरो नैबे मेन पेन्डेलनि अपोजिट सोनाबहा डिजिटेल हल हेलिपेडखौ दाबो बानायथ'वाखै आरोखि हेलिपेडा बिथिंनो थागोन दा नोंथांमोननो डिजिटेल हलखौ देखायनो थांगासिनो दं आरोखि आं दा माबायदि कमप्लिट जाखो खामानियाहाय दा नोंथांमोन बेनो आरोखि डिजिटेल हला नोंथांमोननो दस्रा साइडखौहाय दा एग्जिबिसन हल मार्केट एरियाखौ आं देखायनो थांगासिनो आरोखि दा गासिबो लामाखौ आरोखि आरसि लानाय बेनो आरोखि नोंथांमोन आरसि नोंथांमोन जे मेन पेन्डेल थांग्रा लामाया आरोबाव नैबे मोनसेबाव आरोखि आं दहाय खिथानाया बेबाव आरोखि मोनसेबाव जे क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला सिदा क'क्राझारनिफ्राय सिदा फैयोब्ला मेन पेन्डेल लामाया साहाजों जागोन आरोखि बेजोंबो हाबजाबाय दा नैबे खोलाजोंहाय एग्जिबिसन जागोन आरोखि मेन पेन्डेलनि खोला लामाजोंहाय नोंथांमोन नै बिथिंजाय नुदों नोंसोरो बिथिंजाय बे एग्जिबिसननि मेन गेट आरोखि दाबो कमप्लिट जायाखै बानायगासिनो दं एग्जिबिसननि मेन गेट दा नोंथांमोननो हाबनानै देखायहैगोन आरोखि आं फारि फारि जे नोंथांमोना नायलांबाय थाल' थुरिनि न' बानायनाय बर'नि गोदोनि रायजो जानाय बर'फोरनि न'मा न' बाख्रि गासिबो ट्रेडिसनेल न' बर'नि आरो नोंथांमोननो मोनसे खोन्थानो थांगासिनो दं आरोखि आं जे भिडिअखौ जोबजासिमल' नायलां नोंथांमोना बेनो आरोखि बुक स्टल एग्जिबिसन हल आरो साइन्स एग्जिबिसनबो थागोन नोंथांमोन बिराद गुवार आरोखि बे एरियाया गुवार बानायथारदों दा नोंथांमोन आं एग्जिबिसन हलसिम हाबबोबाय आरोखि हाबबोनानै जे गोदोनि जे बर'फोरनि रायजो जानाय बानाय न'खौहाय बानायनाया कमप्लिट जाजोबाय आरोखि दाबो बानायगासिनोसो दङ एग्जिबिसन हल खाथियावनो आरोखि बियो एग्जिबिसन हल खाथियावनो एग्जिबिसन हल बारनानै जागोन आरोखि बे एसे खाथियाव थांनानै देखायसै आरोखि आङो माबायदि जाखो कमप्लिटथ' जाजोबाखै नैबे दैखर जागोन आरोखि बे दैखर जागोन इन्जुरनि न' थुरिनि न' बिराद मोजां बानायबाय आरोखि नै लिरलाजोब्बाय थान्दाथारलै न'आ गुसु जायो आरोखि थान्दाथार न'आ नैबे बाथौ जागोन आरोखि नोंथांमोन नैबे बाथौ जे बर'नि धोरोम रिलिजन जे बाथौ आरो बेयो जाहैबाय बाख्रि इसिं न' साहानि आरो नैबे दाउ गग्रा आं ओरै साहा थांसिगोन आरोखि बिथिंजायनो मेन मार्केट एरिया जागोन आरोखि दे जानाय लोंनाय गासिबो दखाना गासिबो बेजों थाजोबगोन आरोखि बे लामायानो जाहैबाय क'क्राझारजों फैग्रा बनरगाव बंसिगाव लामा आरोखि मेन रड क'क्राझारजों फैग्रा लामा दा नोंथांमोननो मेन मार्केटनि एरियाखौ एसे देखायबावसै आरोखि आं दालां नुदों आरोखि आं नोंथांमोन नैबे भलन्टियार थाग्रा नैबेनो आरोखि मार्केट एरियाया गासिबो बेवहाय दखान दाजोबगोन आरोखि मार्केट जे पाब्लिकफ्रा बेहायनो दखानफोरखौ फैनानै होफैनो हागोन आरोखि बिराद गुवारखा आरोखि एरियायाहाय नोंथांमोन दा गासिबो सुबिदानि थाखाय खालामखादों आरोखि लामाफोरखौबो मार्केटनि थाखाय मोजां बानायखाबाय आरोखि नै नोंथांमोन लामाखौबो जा मोजां बानायखाबाय थांग्रा मार्केटावहाय सोरबा सोरबा दखान बानायगासिनो दं आरोखि नोंथांमोन नैबेलाय बानायगासिनो दं आरोखि दखानखौबो सोरबा नोंथांमोन नै बानायखाजोब्बाय रायजो राजा नोंथांमोन दा बेवहायनो जोबथा जाबाय आरोखि बिनिफ्राय गैला मार्केटआ बेवहायनो जोबथा जाफैबाय बिराद गुवारखा आरोखि जायगानि टेनसन गैया बेयावबो दङ आरोखि मोनसे मेपआ बावबो दङ लेआउट मेपआ दा नैबे दालां जाहैबाय बे दालां बारनानै बाजार जाजोबगोन मार्केट एरिया
आरो बे दालां बारनानै ओरै गासिबो प्रग्राम जाजोबगोन आरोखि गासिबो। दा नोंथांमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जे बोसोरसालिया जुथुमा आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुमा जे फैगौ 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम दा बेवहाय जानो थांगासिनो नोंथांमोन। आरो बेजों लोगोसे दा बेवहाय फैगोन आलासिफ्रानो जाहैबाय जे जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां फैगोन आरोखि। जे बिथाङाहाय लास्ट 16 थारिखआवहाय फैगोन आरोखि जे अमित शाह बिथाङाहाय। आरो बेजों लोगोसे इरिगेसन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान जे बिथाङाबो फैगोन। लोगोसे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार गोबां मिनिस्टारफोर फैगोन आरोखि। जे मोनसे बेवहाय प्रग्राम लाबावनाय जादों आरोखि जे बेवहाय फ्लावार फेस्टिभेलबो जागोन आरोखि नोंथांमोन। दा फ्लावार फेस्टिभेलबो बेहाय खालामदेरगोन आरोखि। दा बे प्रग्रामावहाय आरोखि नोंथांमोन दा गासिबो खामानियानो मावगासिनो आरोखि 100% कमप्लिट जायाखै। दा 1 उइक दंबावो आरोखि। आरो नोंथांमोनखौहाय जे बयखौबो जे बे प्रग्रामावहाय बे बोसोरसालिया जुथुमावहाय जा नोंथांमोन बयखौबो जे लोगो मोनगोन होननानै जे आसा खालामबाय आरोखि। जे रायजो राजा नोंथांमोनखौहाय बयखौबो लोगो मोनगोन, जे बिथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन दा बेवहाय प्रग्रामावहाय दा आसा खालामनाय थाबाय आरोखि। दा नोंथांमोना बयबो जे बे प्रग्रामाव फैयो आरोखि। बे प्रग्रामाव लैहोर लैहोर फैयो जे नोंथांमोना बयखौबो जे लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आरोखि। दा नोंथांमोन भिडिअखौ बारा गोबाव लाबोनो सानासै आरोखि। दा नोंथांमोनाहाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै शेयार खालामना होदो आरोखि। जे जायगाफोरखौहाय जे एसे मोनथिनानै थाखायोब्ला जे मोजां जायो आरोखि। जे गोजान गोजाननिफ्राय जे आलासि फैगोन दा साइडखौ आं नोंथांमोननो जे खोन्थाजोबखाबाय। जेथिंबो फैजायो आरोखि, लामानि टेनसन गैया, जेथिंबो पार्किं। दा बबेथिं फैयो फैजाजोबो आरोखि जा बे प्रग्रामावहाय नोंथांमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो आरोखि नोंथांमोन। एसेनोसै, गोजोन्थों। बाय बाय, टाटा, गुड बाय।